साइकेलजों सौग्रावदों आङो ओमफ्रायो नै लोगोफोर एक्सिडेन्ट जालायबाय एक्सिडेन्ट बावरागुरियाव आरोना जोंनि गसाइगाव बावरागुरियाव एक्सिडेन्ट जादों नालाय गारिया सौग्राव फैखादों आरोना जौ लोंनायमोन मानसिफ्रा ओमफ्राय एकदम माने दखानाव सौग्राव फैदों माबा दमलायलायबाय आरोना बायजोब्बाय गारिखौ मानसि थानाय मोनबाथ' सेस जाखागौमोन आरोना भाग्य मोजां दे मानसिफ्रा जेबो जायासै हारसिं सौग्राव फैनायखायसो बेखायनो हलि दिनफ्राव लोंनानै गारि दा सालायनाङा आरोना हलि दिनखायनो माथो लोंनानै माबायदि जादों एकदमबारे मा होनबावनो आरोना जानांगौ थाबा लोङाबाबो जायो बोरैबाबा ओमफ्राय बोरैबाबा लोंबा बांसिन जायो आरोना बेखायनो साबधान थिखोना लानानै थांजोब्बाय नै दस्रानि गारियावहाय मानसिफ्रा माने बांगालफोरसोमोन दै ओमफ्राय मा होनो जौ लोंनाय गोजाजोबमोन आरो जौ फेजोबनायमोन बिसोर गासिबो ओमफ्राय हमना लांबाय आरोना जेनेबा रावखौबो एक्सिडेन्ट खालामफैयासै आरोना दखानखौल' डाइरेक्ट माने सौग्राव फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय दखानाथ' दमलायलायदों बायलायलायदों नोंसोर नुखाबाय आरोना माने इसेबां बायजोबासै आरोना पस्टनि खुन्थिया नालाय बे माने गोजौनिया एसे दमलायलायदों आरोना ओमफ्राय जुदि मानसिजों जायोमोनबाथ' स्पट डेथ जाखागौमोन आरोना जेरेखम माने माबाखौ नायनानै आरोना ओमफ्राय बेखायनो जायो बबेबा समाव आरोना माथो होननो जेनेबा बबेबा समाव बिदिनो जायो आरोना बुंनो हाया माब्ला मा जायो जिखुनु माने माथो होनबावनो ओमफ्राय बांगालफोरा जौ लोङा होनोना ओमफ्राय बांगालफोराबो जौ लोङो आरोना बिदिनो थायो बिदिनो खायफा खायफा जेरेखम ख्रिस्टानफ्राबो लोङो ओमफ्राय हिन्दुफोरखौथ' माथो होनबावनो हिन्दुफ्राथ' लोंखायो आरोना लोंग्राफ्रा ओमफ्राय दा बिसोरबो जौ लोंनानै बिदिनो जाफैदोंमोन आरोना भाग्य मोजां जेबो जायासै गावसोरबो बांद्राय जेबो जायासै आरोना खाफाल मोजां होननानै सानना लानांसिगोन आरोना ओमफ्राय जायो बबेबा समाव आरोना जौ लोङाबाबो जायो ओमफ्राय बबेबा समाव जों थाल लानो रोङियावबो जायो दै आंबो जाखांबाय खेनसे ओमफ्राय बारा गोबाव जायाखै दै आंबो जानाया माने सौग्रावदों आरोना साइकेलजों सौग्रावदों आङो ओमफ्रायो मा होनो एसे गारि बायदों आरोना आंनिया ओमफ्राय दानि स्कुटिफोरखौथ' मिथिखायो माबायदि जेनेबा एक्सट्रा पार्ट्सफोरना ओमफ्राय एकदम हालखा हालखाथार आरोना एसे साइकेल बै पेडेला नांहैदों आरोना सिङाव बेयावनो माने बायदों एसे ओमफ्राय साइकेल आलायाबो बोरायमोन आरोना ओमफ्राय जे ससेयाव एक्सिडेन्ट जादों मोनायाव जादोंमोन नालाय मा होनो जिङावहाय अन्थाइ गारदोंमोन आरोना ओमफ्राय लामाया एसे गुसेब जादोंना टट'नि खिबु खिबु सालायगासिनो दंमोन दै आं ओमफ्रायो बे बोरायाबो गावनि साइडजों फैदोंमोन आरोना ओमफ्राय आंबो आंनि साइडजों थांगासिनो दंखायो ओमफ्राय जे आं थालखौनो लास्लाबनो हायाखै जे मारै जाया आरोना आं टट'नि सिगां थांग्रोनो होननानै एसे दावखोगोरनायावनो बेयावनो साइकेलजों बोरैबा सौग्रावदों दै साइकेल आलायासो फैब्रेखो ना आं एसे थांब्रेखो हमनोनो हास्लाबाखै आरोना बेबायदि जादों ओमफ्राय बेना आखायानो बिदि सालांदों आरोना ओमफ्राय सादों होनना बुंदों बोराया साइकेलासो जेबो जाखोना जादों आं नायनाय जायासै दै माने टेनसनजोंनो बेबायदि आरोना आंबो नायस्लाबनाय जायासै ओमफ्राय आंनाबो दोलादोंमोन दै आखाया दाइले हामलायलायबायसो आं होनाखैमोन आरोना नोंसोरनो आं माने बुंला होननानै थादोंमोन आरोना नैबेयावहाय एसे दोलादोंमोन ओमफ्राय आथिंनियाबो दोलादों ओमफ्राय आथिंनियाबो रानबाय आरोना ओमफ्राय दंबावो होमबाबो आथिंना एसे बांसिन जादोंमोन नालाय ओमफ्राय बोरायनो आङो दिनै बायदियाव एक्सिडेन्ट जादोंबा आं दिनै बायदियाव खोन्थानो हायाखै दै अखानायैनि सानसुआवसो खोन्थानो हादों आं माने गिनानैनो आरोना रायजानो गिनानैनो ओमफ्रायो माने जे दिनखालि एक्सिडेन्ट जादों ओइदिनखालि आंना मोखां गोसोम गोसोम जाबाय थाखादों दे मारै खोन्थानो मा होननो रायजासिगोन आं बेबायदि होननानै आरोना माने बुहुद टेनसन जाबाय थाबाय ओमफ्राय गारियाबो एसे बायबायना बेनि थाखायनो माने फुरा टेनसन जाबाय थादोंमोन दे आङो ओमफ्राय डाइरेक्ट आङो जे दिनखालि एक्सिडेन्ट जादों ओइदिनखालि डाइरेक्ट माने मेकारनाव फन खालामनो थाखाय ना माने जोंहा बोरायनि बाइक बानायफैग्रा दं नालाय बेनाव डाइरेक्ट फन खालामनानै थांबाय आं बेबो दखान बन्द खालामजोबोमोन आरोना 8टा बारबायमोन नालाय टाइमाबो ओमफ्राय होनबाबो माने एसे ना दारि लागायना हरदों आरोना माने आफाद डाक्टरनि थाखाय ओमफ्राय अखानायै आं शरुमाव थांबाय ओमफ्राय माने पार्ट्सफोरखौ अर्डार खालामनांगौसो नालाय ओमफ्राय दासिमबो सफैयाखै दै माने जिनिसानो दहाय फन खालामबावदोंमोन आं शरुमावहाय ओमफ्राय गाबोन खबर हरगोन होन्दों आरो दै माने पार्ट्सआ गैथ'वामोननो बियो ओमफ्राय मोनबानो आं लगायसिगोन आरोना बेखौहाय माने एसे बायदों आरोना ओमफ्राय भिडिअ एसे बानायनानै दोन्दों आङो बानायनानै दोननाया आरो आं हगारगोन मालाबा टाइम लानानै स' आं बेखौनो माने एक्सिडेन्ट जाबाय दा माथो होनबावनो आरोना जानांगौ समाव बबेबा समाव माने जेबो जाया जेबो लोङाबाबो जायो दै खिन्थु ओमफ्राय जौ लोंबा बांसिन जानायनि चान्स थायो माने हौवाफोरना आरोना जों हिनजावफोराथ' जेनेबा बिदि माबाखायाबो नालाय
दङ आरोना खायफा हिन्जावफ्राबो बेबायदिनो बुंनो हाला आरोना स' बेखिनियानोमोन दे लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ आं जे अन थांनानै बानायदों बे नङा दे नोंसोरथ' मिथिखायो आंनि हासबेन्डआ डिउटि थाबाय थायो नालाय ओमफ्राय जा ससे क्लिप खेबनानै लाबोदों आं बेखौनो नोंथांमोनजों माने शेयार खालामनो होननानै माबाबाय दे ओमफ्राय आङो भिडिअखौ आंनो सानावनो होफैदों ओमफ्राय आंसो मोनानावनो हगारनाय जाबाय दे भिडिअखौ ओमफ्राय लेटबो हगारनो हानाय आं माने बिराद माने दासान्दि टाइम माने मिलाया जागासिनो दं आरोना स' बेखिनियानो दे लोगोफोर बाय बाय आंनि माने गारिया मासिबां बायदों बेखौ आङो मा होनो हगारना होगोन दे आं भिडिअ खालामनानै दोनदों एसेखिनि आरोना स' बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन थाबैनो बाय बाय